गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खनसेबाव आरो बरायग्रोना लाग्रोबाय। दिनै 25 जुलाइ दिनैनि सुंद' खौराङाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायग्रोना लाग्रोबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ क'क्राझाराव फिन खेबसेबाव रैखाथि हान्जाया जथाय अपारेसनाव गोबां हाथियार बोखांनो हादों। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बिटिआरनि दाब जायगायाव गोबां हाथियार मोनदों खोथाखौ नोंथांमोना खोनागासिनो दङ। नैथि रादाबानो जादों मैया बुधबार मैयानि समाव नेपालाव टेक अफनि समाव बिरखंथाइनि जाब्रबथायाव सा 18 सुबुंनि जिउ खहा जादों होनना फोरमायनाय जादों आरो सुबुंफोरा फोरमायनाय बायदिबा बे बिरखंथाइ जाब्रबथाया नेपालाव गले जाबाय थायो होननानै फोरमायनाय जादों। थामथि रादाबानो जादों डिमाकुसियाव सिखाव खावनाय जाथायाव जेराव पुलिसआ 4 मोसौखौ बोखांना लाबोनो हादों। थांनाय हरनि समाव स्रोदै खावना लांबाय थानाय समाव 4 मोसौखौ डिमाकुसिनि पुलिसआ बोखांनानै लाबोदों होनना मिथिनो हादों आरो मिथिनाय जादों। थांनाय हराव AS25FC2870 गारियाव लांबाय थानाय समावनो हमजादों होनना फोरमायनाय जादों।